रकमानि कारण हंखाय माने टाटा हॉस्पिटल खुला तो जों बेंगालुरु थांगा बेंगालुरु तो माइया डायरेक्ट न साइरिका ये बेंगालुरु मुंबई थांगा यार तो टाटा हॉस्पिटल लो जोंनाव सावो माने मो केमुरि फानंगिया नाखन दो पुनि हॉस्पिटल खानो लांगै फुलुगि यार कয়েকদিন टंखा टंगै ओ हिम्स हॉस्पिटल नै बुइसालायाव यार जोगाजोग खालागे जोगाजोग थाङै यार बिखि रक्सारि तो खाख्लाब सामारावसो मिथिसा कमी मा हाइबं हिसाब आबो बारि मा हाइबं हिसाब कुनु संसे मायाबो ओमफ्राय गाबोन बिथि आरो तुइ बरक सावत न मास काइसानि बिथिरि हवानो नरक असुदां खाबा थांखंगि पाइखा हंखाय ताइसा बन तुइ फाइदि जों चेकआप इखौ खाइ ताइसा बिथिरि हपिदान होनि साम आतिनि साथा जेहेतु बोथोराव जे गोबां मुंबाय थांमोनबा जेहेतु दाबो समजनानै जे ट्रिटमेन्ट खालामनो रांखौ जेरबा बमहाय बायखौ दिखौ खाना बमहाय पुलो खाबाय तो जे यागो ताइ किसा तंख पुलो माहाय पुलो खा no thang phải flight bara ro bising koi thang आव emergency ma माने नांखाय बातायसा थानाय हायजा नै ना आबो बिथि जे रहमानि आबो पाइखांखो ते थांफिनना नां बन प्लांगै थाना नांता मास काइसा बागै बहुत जरा खाति ए ति मास काइसा लाइट ड्रप टक्साइ मानानो ब्रतक मास काइसा सागै सारि दिनि साथा जेहेतु नरतो जे मुंबईनि ताबो त्रिपुरायाव सुसुरफाका जे एबारनि जे निनि साजो बाननो जे सुबानाय लुखरावनो तामो सब borok no to belai na hambai seka musu baka yau tak ta lukurong nai gabono no mas hanai ke bithi rok tui phemani sari bithi sari na ne rohamarok abo ki phunung dara nangno o bithi rok mano bidung ko phunung dara nangno hanta bithi tui phema rok ta abo bithi to ja